मास्टार दंमोन होरै मास्टार खालि आं सानग्रा खालि आगो उखुमनिफ्राय जे थांनाय सानखौ आगो फैदो दिनै मनोबन कलफ साफायजाक सिनि इब्रामो थानि बाइक रेली मो बाइक रेली खाइमाने सिनि एजेंडा फाइनाय 16 तारिख दिल्ली अभियान सिनि मेइन इब्रासंनि गोल ग्रेटर टिमालेन्ड साननानि बागै सेमो कासा बाइक रेली डेमोन्स्ट्रेशन खाइदो मंखा स्टार्टिंग मो बुजागोन सिनि सिन्धु पाठक मनोबन कल ओ जागोन सिनि स्टार्ट खाइनाय जों पूरा अ कन्स्टिट्युएन्सी गुरि हुई लास्ट 39 एसेम्बली अमपाई जों कलासराव कासा ग्यादारिं नाय बनि बागै सिनि लगे तिनि फाइजाक सिनि धनन्जय दङ YTF नि GS जागोन सिनि लिमन दङ सिनि खरबनै ब्लक प्रेसिडेंट YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दङ ताइबो दङ सिनि तिब्रामो थानि जत आदं रक बरनो ब्लैक एंड हामायमा रव जों सारा त्रिपुरा राज्योआव तिनि बो बाइक रेली दङ मिया बंग खोना बंनाय हमने एकटन मेसेज सिनि बरनक दाबो जे खासिया तिब्रामो थानो हामजायगा थांथानो हामजायगा र तरना आं नगा आसुका तंनि र अंख्रि फायदि सिनि जे गोल सिनि जे मान थाइनो जों तुबुनाय नि कुबुनाय सिनि बुबाग्रानि बिसिंति बरबाय आं तनो हामबाय हामबाय जों दतला साइमानो सिनि YTF निंगै अर सिमिया कबमा थायनो जों सिनि बाइक रेली चलि दङ सिनि जे मेन बाइक रेली गुलो काइसांका सिनि दिल्ली अभियान आपन या गलong kasini je main demand je main issue sin Tibramo thani Greater Tibraland आपनो जों गामि गामि आमचे थाय पिरना बागै सिना बाइक रेली जों खाइजागै दङ आंखौ कसाना मो जों आमसनो जों थानसा मा दंनाय थानसानि बिसिंतै सिन डिमान्ड Greater Tibraland जों तुबनाय सिन बबाग्रानि लिडारशिप आबगै ताबुकबो सिनि दल जे फायाको फायदि गोजा कुफुर कर्म होना जराया जों थानसाकै खरां काइसा जों माथि सानाय जों खरां काइसा खरां थानसांका जों सिन जे डिमान्ड जों मानाय जों बखा पुजमा तनाय पुजन बिसिनि जों जमा खायनाय हामबाय चिनी रफाय मानजाजा सेंट्रलनि GS दं चिनी बरमना लेमन सात एमन चिनी सेंट्रलनि GS दं बेबो दं अनंत बुद्धद सागु दं ब्रह्म मेला हामबाय मारो जों चिनी 39 एसेम्बली नि जों ताबो बाय रेली खलायनाय चें साइडनाय सबजे हामजामा मारो तांना बक्तिनि गोसो कासाल जरानि चिनी एरोफाय जोंबाय मालायजों सुबासुरनि बागै बयरोफाय सफायजाक बरकसि कासालनि बरक जुदि फाइजों सुबासुरनि फाइ होनाय जों कयनाय चिनी 39 एसेम्बली जरा ताबो खासिया दंनाय र कासाखनि दंनाय